बेबो थागोन बेबो गारजाया गोसो सिङाव बे सोमजिनाय बुस्थु नालाय मैखुन बायदि बेरखांबोयो बे माइ जिगाब फबना दोनना गुसु गरम जाबा बेखौ होबथाजाया मिथिबाय आरो बेखौ होबथानांगौबा बिखा संफ्ल'खौनो हाफ्ल'नानै फिनजाब गारबोनांगोन होमबासो गोसथोलायनाया जोबगोन गोसथोलायनायाबो थागोन नोंखौ आरामै जाहोनो थाखाय आङो ओरै थोरै जागोन नोंखौ गारियाव आं थिखांगोन बोसोर मोनफैबा बोसोर गोदानाव नोंखौ थाइलेण्डआव लानानै थांगोन दार्जिलिंआव लानानै थांगोन सिक्किमाव लानानै थांगोन नोङो बिल्डिं सिङाव एसियाव उन्दुनानै थानांगोन बेखौथ' सिन्था खालामनाय जोङो मा जोंनिया नोंखौ मोनब्ला माइरं सेरसेखौबाबो 10 दिन जागोन नोंखौल' नांगौ बेलेगखौ नाङा नङा होमबा दा बे बुस्थुखौ गारनांगोन मिथिबाय आरो ओंखायनो सिख्लाफ्रा बुंनांगौ बिसोरखौ नोंसिनावथ' दंखायो र' 50 जरासोआ मिथिखागौ आं बुंनांगोन नोंसोरो आंखौ लांनोबा नोङो प्रफेसार जानांगोनहाय नब रिजाय आंखौ लांनोबा नोङो एडभकेट जानांगोनहाय नोङो नाङा नङाबा आं थांनाय नङा मा साख्रि मोनस्लाबि फरायसा बेयावनो माला लांफैगोन नोंहालाय आमोखायाबो फन हरबाय थायो दे इदिनो थांगोन आं बारा बेबो पास जास्लाबासै जेबो जास्लाबासै फैदो लाना थांबाय मा जानो बेजों नङा होमबा आरो मा बुंबावो सिख्लाफ्रा नोंहा बाइक लाला नोंहा बाइक लाला मालाय सोदोमस्रियामबा गोसथोनायजों ओरैनो गेलेहैबाय थायो बाइकआव गाखोना बाइक लादोहाय थांबाय दा बाइक नांगौ बाइक थानाया गोसथोना सेंग्राफोर नोंसिनि बाइक बियो खार'ना बेबायदिनो आरोखि दा गोसथोनाया बाइकआव गाखोनो लुबैबाय थायोबा गारनोसै होनबाय थायोबा न'आव थांनानै ओंखायनो मा बुंहैबाय बिसोरो मा होनदों बिमाया मा होनदों मा बुङो खोनास्लाबा थारमाने बाइक नांगौ बाइक नांगौ बिमाया लासै नेसिगोन आरो माबाखौ बिफाखौ नै बिरखांनो बाइक नांगौमोन मानो बाइक मोनदों जाखो माथो मोनदों जाखो मा माजों मोनदों सिनिरा मानबा फिसालानो बायना होबाय होदो आरो गंसे हा बन्द' होनानै बायनानै होबाय हा बन्द' होनानै बायनानै होबाय दानिया बाइकआ 2.5 लाखनि जाहैबाय 8,000नि मबाइला बहा जानो ओंखायनो मबाइलाबो दाम गोसानि नांगौ जायो हायोब्ला आइफन बेखौबो बिलायबाय हा बन्द' होनानै बाइक बायनानै एसे आग्लायनाय दं 30,000 बेखौबो ब्लड लाना थांलायबाय मबाइलबो दामिकनि बाइकबो दामिकनि दानिया मा अरिजिनेल गोसथोलायनायखौ गारनानै एसे साबसिनासो गोसथोबावबाय बेखौ गोसथोनायनिफ्राय एसे साबसिनानो गोसथोबाय नालाय बेखौ जालदा गारनाय साबसिनखौ लानायाव हबाय बाइक आरो मबाइलनि पावार मिथिबाय लानानै गिदिंबाय थाबाय फरायनाया मा बेजों सोमोन्दोआनो गैला बबेयाव फुजा जादों बरबरियाव फुजाया सानबैसो एबार बाथौफुरिनिया सानबैसो एबार जै दिन जादों ओइ दिनबो थाङो सानफ्रामबो 2:30 बाजिसिम थांनाङा नोंगोना बेदिनो थांनानै गिदिंनानै मा सानफ्रामबो न'आव लायबाय थालायनांगौ हिनजावखौलाय लांखानोसै थारमाने सिन्ताया बारायलांलायबाय ओंखायनो मा ब्लड लानानै थांबाय आरो सानसेखालि जामानि सानसेखालि ब्लड लानानै थांबाय दाना हिनजावखौथ' माने सिथ्लायाव लांग्रोनो हाया जाहैबाय नोंसोरसो मिथिगोन लामायाव दोनबोयो एसे औवा सिङाव दोनबोनानै गावहा आइलै อายินดอก
मा दासो आरो बबेनिफ्राय फैखो मा लाबोबायलै मा लाबोनो लाबोबायलै मा लाबोनो लाबोबाय आरोलै मा लाबोनो नों मा लाबोनो लाबोबायलै मा लाबोनो मा लाबोनो मा लाबोनो हिनजाव लाबोबायलै मा आयु हिनजाव लाबोबाय हिनजावालाय बहा दङ लाबोगोन बिमाया साथि लानानै नायबाय ओरैजाय बबाव दं बबाव फाग्ला आयु माथो गोरलैथार बहानिफ्राय लाबोखो सस्थ'खौ 10 बोसोरल' जादों लाना फैबाय बिफा बहा दं बिफा बहा दङ मा जादों नै लाबोबाय नोंसोरलाय लाबोबाय मा लाबोदों हिनजाव लाबोबाय मा खुगायाब्ला हिनजाव लानानै फैबाय मा खालामगोन दा बाइक बायना होदोंमोन मबाइल